समाज सिबियारि राहुल नार्जारिनि बाखनायथाव खामानि रायजो राजाफोरनि देहा सिबिथायनि थाखाय देहा फाहामथाय मावबादा खुंदों राहुल नार्जारिनि दैदेननाय नार्जारि फार्मा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार फरायसालिमानि साखाथि सराइबिल जगेन्द्रपुर गुदि फरायसालियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों युग गुरुकुल आसामनि हेफाजाबजों नार्जारि फार्मनि बानजायनायाव गुबुन गुबुन बेरामनि थाखाय बेसेन नाङै आयुर्वेदिकनि गेजेरजों गुबुन गुबुन बेरामनि फाहामथाय होनाय जादों। नार्जारि फार्मनि बिगोमा राहुल नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला दिनैनि बे देहा बादायाव ब्लाड प्रेसार सुगार आरो थैनि ग्रुपफोरखौ नायनानै बेसेन नाङै फाहामथाय होनायजों लोगोसे बेसेन नाङै मुलिबो राननानै होनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव गं 50 बिसना थानाय माजुलि देहा फाहामसालिनि सिनियर अफिसार डॉक्टर हिमांशु बुजार बरुवा, डॉक्टर जयंत बर्मन आरो सान्तानु बाताचार्य जयंत नाथ बिथांमोनखौ बाहागो लानानै बेरामिफोरनो बेसेन नाङै फाहामथाय होनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि नार्जारि फार्मनि बिगोमा राहुल नार्जारिनि बेबायदि रायजो राजाफोरनो बेसेन नाङै बेराम नायजानायनि सुबिदाखौ खालामनानै होनाया जोबोद बाखनायथाव जादों होननानै फोरमायो रायजो राजाफ्रा। गुबुन फारसेथिं दिनैनि बे बेसेन नाङै बेरामनि फाहामथाय होनाय हाबाफारियाव सराइबिल ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ गोबां होंगो दोंगो बेराम नायजानो फैनायखौ नुनो मोननाय जायो। जोबोर गोजोननाय मोनदों आं, मानो होननानै बुङोब्ला जोंनि नार्जारि फार्मनि बानजायनायाव जग गुरुकुल आसामनि जे डाक्टर टीमफोर बिथांमोना फैनानै जोंनि बे सराइबिल जगेन्द्रपुर बे फिसा जायगायाव फैनानै बिथांमोना जे जोंनो सेवा होफैदों, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ दिनैनि दिनाव धन्यबाद होग्रोदों। लोगोसे बेवहाय जोंहा बहुद बेमार मोननो हादों जोङो, माखासे जोंहा डायबिटिस, बेनिफ्राय जोंहा सुगार, बेनिफ्राय जोंहा हनै ब्लाड प्रेसार, लोगोसे जोंनाव बेवहाय मा जादों जइन्ट पेन, बिसेस भाबे जइन्ट पेन आरो जोंनि मानसिफ्रा गेस एसिडिटी बांसिन जानो हमदों। मानो होननानै बुङोब्ला दानि जोंनि बे मुगायाव जानाय लोंनायफ्रा गासिबो भेजालजोब, बे जानायनि थाखाय जोंनि बे बेमारा जानो हमदों आरो जोंनि मानसिया मा जादों अलसिया जालांनो हमबाय, जों खामानिखौ मावला। दा बेनिखायनो बेमारिफ्रा बांनो हमदों आरो जोंनि मानसिया मा खालामो जे एल'पेथिक मुलिखौ जों लोगो लोगो जायो। जेब्ला बेमार जायो एल'पेथिक मुलि जानाय लोगो लोगो बे रिएक्शन जायो आरो मा दस्रा एफेक्ट जायो। दा बेनिखायनो बेमारफ्रा हामनो रोङा। दा बेखायनो नरेन्द्र मदिया बिथाङा बुंदोंमोन जे हर घर हर दिन आयुर्वेद जों सलायनांगौ। बेनिखायनो जोंनि आयुर्वेदिकआ एनि टाइम मोनसे सलुसन, जे आयुर्वेदिक जायोब्ला जोंहा पारमानेन्ट सलुसन जागोन आरो बेहा खुनु साइड एफेक्ट गैया। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ, नोंथांमोना हागौमानि एसे खस्थ' खालामनो नाजा आरो आयुर्वेदिक मेडिसिनखौ जानो थाखाय नोंथांमोना सेस्था खालाम। दिनै बे ओनसोलाव लादों आरो नेक्स्टआव बबेबा ओनसोलाव लानायनि थांखि दं नामा? बे ओनसोलखौ जों दिनै कभार खालामनो हादों। नेक्स्टआव जोङो कासियाबारि आरो बालागाव, बेनिफ्राय जोङो बल्लामजरा बे टारगेटखौ जों लागासिनो दङ आरो सर्ट टाइमनि गेजेराव जोङो कासियाबारि, बालागाव आरो बल्लामजरा बे जायगाखौबो जों कभार खालामनो थाखाय खावलायदों आरो रायजोफ्रा जाहाथे जोंखौ सहाय खालामो। হয়, আমি ইয়াতে চৰাইবিল অঞ্চলত যোগ গুৰুকুল অসমৰ সৌজন্যত আৰু ৰাহুল নাৰ্জাৰী যি তেখেতৰ তত্ত্বাৱধানত তেখেতৰ ইয়াতে তেখেতে বহুত দিন আগৰ পৰা কৈছিল যে আপোনালোকে এই অঞ্চলত আহক আৰু এইখিনি মানুহক এটা আয়ুৰ্বেদিক সেৱা কৰিব লাগে। আৰু নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী তেখেতৰ যিটো দৃষ্টিকোণ আছে হৰ দিন হৰ ঘৰ আয়ুৰ্বেদ, আৰু সেই কামটোৱে আমি যোগ গুৰুকুল অসমে আমাৰ আয়ুষ জীৱন হেল্থ টিমৰ দ্বাৰা আমাৰ ডক্টৰ আছে ডক্টৰ জয়ন্ত বৰ্মন, আমাৰ কোকৰাঝাৰৰ নিবাসী, মই আছোঁ আৰু আমাৰ যোগ গুৰুকুলৰ চিকিৎসকসকল আছে। আমি সকলোৱে এই সেৱাটো হৰ দিন হৰ ঘৰ আয়ুৰ্বেদৰ যি প্ৰচাৰ অভিযান, তাতে আমি আজি বিনামূলীয়াকৈ আয়ুৰ্বেদিক স্বাস্থ্য শিবিৰটো আগবঢ়াইছোঁ। ৰোগীসকলৰ বাবে বিনামূলীয়াকৈ আয়ুৰ্বেদিক ঔষধ বিতৰণ কৰা হৈছে। ব্লাড টেষ্ট, ব্লাড চুগাৰ, হিমগ্ল'বিন, ESR এইখিনিও বিনামূলীয়াকৈ চাই দিয়া হৈছে। ৰাইজেতো অতিশয় ভাল পাইছে, কাৰণ ৰাইজে কৈছে যে আপোনালোকে ইমানখিনি টেষ্টটো ফ্ৰী কৰি দিলে, মেডিচিনো ফ্ৰী কৰি দিছে আৰু পিয়'ৰ আয়ুৰ্বেদিক মেডিচিন বহুত, এই আয়ুৰ্বেদিক মেডিচিনৰ দামো বহুত। তো ইমান দামেদি মানুহে কিনিবও দিগদাৰী হয় খৰচটো। তো আমি যোগ গুৰুকুল অসমত আমি এইখিনি কামখিনি কৰাই দিছোঁ
যিখিনি হেল্পাৰ আৰু আমাৰ ৰাহুলে সহযোগ কৰিছে তাৰ কাৰণে তেখেতকো ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু ৰাইজে কৈছে যে আকৌ এটা কেম্প আমাক আকৌ এবাৰ লাগে তো আমি নিশ্চয় ভালকৈ আৰু এবাৰ ট্ৰাই কৰিম যাতে ইয়াত আহি এই অঞ্চলটো আৰু এবাৰ সেৱা দিব পাৰোঁ নৰসেৱা নাৰায়ণ সেৱাৰ কাৰণে আকৌ এবাৰ আহিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম ঠিক আছে থেংক ইউ